लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियाव नेचार पाब्लिकेसननि जानानै बरायबाय। लोगोफोर आथिखालनि मुगाया मा मुगा नोंथांमोना बयबो मिथिगौ। आथिखालाव रांखावरिनि आंखाल आरो बे रांखान्थिनि आंखाला जोंनि साफ्रोमबो फेमिलियाव बांसिनै इनभल्भ खालामना होयो, जोंनाव बांसिन गोहोम खोख्लैगासिनो दङ। दा बेनि बागै जों बयबो मिथिगौ। दा बेयावखिनियावनो मोनसे साननांगौ गोनाङा जाहैबाय, जोंहा जुदि फिसा हिन्जाव थायोब्ला आरो बेयाव जोंनाव जोबोद बांसिन साननांगौ दङ। बे जाहैबाय जोङो जेब्ला फिसा हिन्जाव खांनानै जेब्लाना बिलाइनांगौ सम जाफैयो, अब्ला जों रांखान्थिनि आंखालाव जों बिलाइनो हायाबो जानो हागौ, एबा बिलाइनो हायोब्लाबो जों जोंनि साननाय बादि जों खालामनो हाया जानो हागौ। रांखान्थिनि आंखालाव जों फैसा गैया, आंहा बिलाइनो सम जाबाय, 20 इयार्स जाबाय, 25 इयार्स जाबाय, 21 इयार्स जाबाय, 22 इयार्स जाबाय, 18 प्लास जाबाय, अब्ला आं हरनांसिगौमोन मालायफोरनाव बिलाइ हरनांसिगौमोन, नाथाय आंनाव रां गैया। बे बिलाइनांगौमोन, जाबायदि हाबा खालामनो सानदोंमोन, बाहाय जोंहा रांखावरिनि आंखालाव आं हायाखिसै। बेबायदि साननाया जोंनाव बयनावबो सानफ्रोमबो मोगा मोगि जाफैगोन मोनसे समावहाय। आरो आथिखालाव जायफोर बिथांमोना जागासिनो दङ बिथांमोनाथ' मिथिखासिगौ। दा बिनि थाखायनो आथिखालाव जायफोर नोंथांमोनहा फिसा हिन्जाव उन्दैफोर दङ, दा बिथांमोननि थाखाय आं मोनसे बाहाय प्लेनिं खिन्थानानै होनो आखायाव लानाय जादों। अदेबानि बे प्लेनिङा आंनि नङा, नाथाय आं नोंथांमोननो जास्ट साजेसन होनो आखायाव लादों। दा बिनिखायनो नोंथांमोनहा जायफोरहा नायनो गोसो जादों बिथांमोना नायलानो हानाय जागोन। आरो जायफोर नोंथांमोना सेंग्रा बिथांमोनाबो अलरेडि जाहाथे मिथिखायो, जों बयबो मिथिनायनि थाखाय जों नायनानै लाब्लानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाबो बेखौ जों नायनानै लानायनि गोनांथि दं। आरो नोंथांमोनहाल' नायनानै नोंथांमोनहाल' मिथिनानै लागोन बेखौ आं आसा खालामाखै। नोंथांमोना खिन्थानानै होनांगोन, शेयार खालामनानै होनांगोन, जाहाथे बयबो मिथिनो मोननाय जायो आरो साफ्रोमबो बे जेंनानिफ्राय गावखौ बासायनानै लानो हानाय जायो। अब्ला फैदो जों फारियै नोंथांमोननि सिङाव जा दिन्थिनो आखायाव लादों बेखौ थांदिनि। बिनि थाखाय नोंथांमोना फार्स्टआव प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'र अपेन खालामनानै ला। प्ले स्ट'राव अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बाहाय सार्च खालामनांगोन पस्ट इनफ'। जेरै पस्ट इनफ' नोंथांमोना बाहाय सार्च खालामगोन, बाहाय मोनसे एप्स जाखांफैगोन, नै पस्ट इनफ', इण्डियान पस्टनि इनफ'। बाहाय नोंथांमोनहा बेखौ जुदि नोंथाङा जुदि गैयाबा, अलरेडि आंना बाहाय दंखायो इनस्टल जानानै, ओंखायनो बाहाय अपेन जानानै फैदों। नोंथांमोना इनस्टल जायाखैब्ला नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै लाब्लानो जाबाय। 1 मिनिट 2 मिनिटआवनो इनस्टल जागोन, जोबोद खम MB। दा बिनिफ्राय नोंथांमोना जेब्लाना नोंथांमोननि बे पस्ट इनफ' एप्लिकेसना नोंथांमोनाव इनस्टल जागोन, बेखौ क्ल'ज खालामनानै अपेन खालामनानै लादो। जेरैहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय नैबाय दङ पस्ट इनफ' आंनि, बेखौ आं अपेन खालामनानै लानोसै। अपेन खालामखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस जागोन नोंथांमोननि बायदा। दानिया बाहाय नैबाहाय गाहायथाराव नोंथांमोना बाहाय मोनसे नुनो मोननाय जादों, बाहाय इन्टारेस्ट रेट्स दङ। बाहाय नोंथांमोना बेखौ नायनानै ला, अपेन खालामनानै जाबाय। जेलाना बेबायदि अपेन खालामगोन, नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन, मा नुनो मोनगोन, सेलेक्सन अफ गार्ल एज। बाहाय नै हिन्जावसाफोरनि थाखायल' होनाय जादों। बाहाय नोंथांनि हिन्जावसाया सासे गथ'साया बेसेबां बैसोआव जाखो बेखौ बाहाय एन्टार खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय डिप'जिट मान्थलि फैसा, नोंथांमोना मान्थलि फैसा दोननो नांगोन। बे जाहैबाय मेइन खार'ना जाहैबाय नोंथांमोना बाहाय पस्टआव फिसाजो गावबागावनि फिसा उन्दै गथ'सानि नामाव, हिन्जाव गथ'सानि नामाव फैसा दोनथुमनो हानाय जाहैगोन। बेयो दोनथुमनो हानाया ओरैबायदि इन्टारेस्ट 8.5% होयो। 8.5% नोंथांमोना नुगासिनो दङ। दा बे 8.5% नोंथांमोना बेखौ होनाय जागोन गथ'सानि 21 बोसोर जानाय समसिम। 21 इयार्स 21 बोसोर जाहैनाय समसिमाव बेखौ उइथड्र खालामनो हानाय जाहैगोन। नाथाय बिनि सिगां हानाय नङा। नाथाय मान्थलि नोंथांमोना बाहाय जमा दोननो हागोन। दा बाहाय जमा दोननायाव नोंथांमोनहा जुदि गिनांगौ नङा, जोबोद बुरजा नङा, नोंथांनि गोसो बादि 200, 300, 100, 500 जा हायो जेसेबां दोनो, जायहा जेसेबां दोनगोन एसेबां मोनहैनाय जागोन। दा बाहाय नोंथांमोननि एग्जाम्पल हिसाबै दा नोंथांमोननो दा बाहाय फारियै खिन्थाब्ला नुनो मोननाय जागोन दे बेखौ बाहाय कन्ट्रिबिउसनखौ आं हमनानै ला 300 होबाय। बेनिफ्राय आङो गथ'सानि समखौ 3 इयार्सखौनो होनोसै। 3 इयार्सखौ होबाय। होनायनि उनाव जेब्लाना आं केलकुलेट खालामगोन, बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नै फारियै बेखिनिसिम जाहैसिगोन। आंनि टटेल कन्ट्रिबिउसन होनांगौआ, आंनि जमा दोननांगौआ 15 बोसोर होनांगोन। 15 बोसोर जमा होबाय। बेनिफ्राय 21 बोसोरखिनियाव आं बह'हैगोन, मानो होनबा 5 इयार्स थांखाबाय आंना, 5 इयार्सनि होखाबाय नालाय। बेनिफ्राय कन्ट्रिबिउसना आंना टटेल 54,000ल' जाहैगोन। 54,000 54,000ल' जाहैगोन 21 बोसोराव। नाथाय इन्टारेस्टखौ नुनो मोनगोन 1,19,451।
टटेल आं मोनहैगोन 1,70,451 दा बेखिनि जोबोद हाई इन्टारेस्ट नोंथांमोना बेहाय मोननो हानाय जागोन आरो बेखौ जेब्लाना गथ'साया 21 इयार्स जाहैबाय अब्लाथ' बिलाइनाय सम जाबाय बिलाइनाय सम जाहैनाय लोगो लोगो नोंथाङा बेखौ बख'नो हाबाय आरो बेखिनि फैसाजों नोंथाङा फिसाजोखौ गोसोबादि हानाय जाहैबाय मानो होनबा बेहाय नोंथांमोना 1 लाख सामथिं मिनिमाम 1 लाख मिनिमाम नोंथांमोना बेहाय मोननाय जाहैगोन आरो बेहाय जुदि नोंथाङा जुदि 500 दोननो हागोन 500 अब्ला बांसिन जाहैसिगोन 500 थांनाय लोगो लोगो गार्ल्सनि एजआ जिहेतु 1आव जोनोम जानाय लोगो लोगो 1 इयारावनो जुदि दोनबावोब्ला साबसिन जाहैबावबाय केलकुलेट खालामदो नोंथांमोना बेहाय नुगोन नै केलकुलेट खालामनाय नुनो मोनगोन नोंथाङा टटेल 90,000ल' दोनदों 90,000ल' बेनि गेजेराव इन्टारेस्टआ मोनगोन 1,99,090 होमबा टटेल बेसेबां मोनहैगोन मेचुरिटि एमाउन्टआ 21 बोसोर जाहैनायाव 2,89,090 बेखिनि जों मोनहैनो हागोन होमबा बेसेबां जाखो डाबलनि डाबल जाहैबाय 90,000ल' दोनदोंमोन नाथाय 1,99,000 जाहैबाय डाबलनिबो डाबल जाहैबाय बेखिनि जों इन्टारेस्ट मोनहैनो हागोन जुदि 500 दोनोब्ला आरो बिनिफ्राय नोंथांमोनहा बाहाय आं दोनग्राफोर बिथांमोननियाव आं एसे सुलु लानानै मोनबाय जुदि नोंथाङा 500नि बारा दोननांगौ जायोब्ला बेयाव जुदि 500नि बारा दोननो सानो 1,000 खरि मान्थलि दोननो सानदोंब्ला इन्टारेस्टआ बारा जाहैगोन नोंथाङा नाथाय टेक्स होनो गोनां जागोन जुदि 1,000 दोनोबा एसे एनै टेक्स होनो गोनां जागोन आरो बेखौ नोंथांमोनहा पियरलि मोजाङै सोंफामनानै नायनो थाखाय नोंथांमोनहा नोंथांमोननि नियारेस्ट पस्ट अफिस नोंथांनि ओनसोलनि पस्ट अफिसाव थांनानै मोजां सुलु लाहैब्लानो जाबाय दा सोंनाया जादों बाहाय माबोरै डिप'जिट खालामबा एबा माबोरैहाय दोननो हागोन मा सिस्टेम दङ बेखौ जोङो मिथिया जानो हागौ दा बेनि थाखाय नोंथांमोनहाबो बेखौ सिन्था खालामनांगौ गैया जुदि बाहाय नायनानै जुदि नोंथांमोनहा सोरबाया दोननो गोसो जाबायब्ला अब्ला बेंकआव थांनानै पस्ट अफिसाव थांनानै नोंथाङा गासिबो पस्ट मास्टारनि गेजेरजों मिथिजोबनो हानाय जागोन आरो बाहाय नोंथाङा दोननो हानाय जागोन अब्ला नोंथांमोनहा नुनो मोनबाय जे जोंनि उन्दै समनिफ्राय जेला देरै देरै फेदेरनानै जोंहा बिलाइहैनांगौ सम जानायाव जुदि फैसा जमा गैयाब्ला जों बिलाइनो हाया बे बिलाइनो साननाया जेसेबां बायदि सानदोंमोन बिदि हायाखिसै नाथाय बे जेंनाया जोंना दिनै सल्भ जाबाय जों बयबो बेखौ नुनो मोनबाय दा मा जायो जों बयबो मिथिगौ जोंनाव गोबां साख्रि आवलाबो जानो हागौ नाथाय साख्रि आवला नङाबो जानो हागौ मान्थलि इनकामा जेसेबां दङ बेखौ जोङो जानानै बाहायनानै बेखौ जों थियै दोननो हानाया जोंनाव जोबोद गोब्राब थिनानै दोनगोन ओरैबायदि जायो जोंहा थिनानै दोननो हायो जोङो मान्थलि जेसेबां हायो आग्लायनायखिनिखौ जोङो हमनानै ला 30,000 सोरबाया मान्थलि खामायोबा बिथाङा 20,000 बाहायबाबो 10,000खौ जमा दोननो हायो नाथाय जमा थायै जेलाना जमाया जाबाय फैसाया बुरजा जाबाय बेंकआव नोंथांनि एकाउन्टआव अब्ला जों मा खालामगोन बे फैसाखौ खेबसेयैनो जोंनाव माबा माबि साननाया फैसिगोन जे न'नि कनस्ट्राक्सनखौ बारायनो बाउन्डारि होनो कार बायनो बायदिसिना ओरैबायदि सानगोन जों प्लेनिं लोगो लोगोनो फैसा जमा थाबाय नालाय जों बेखौ बाहायसिगोन नाथाय जुदि पार मान्थ नैबेखिनि सिस्टेमाव जोङो दोनोब्ला बेहाय मा जागोन फैसाया जमा जाहैगासिनो दङ नोंगौ थिग नों नुगासिनो दङ जोबोद एसेल' जाहैदों जमाया नाथाय जेखि जाया जमाया बुरजायानो जाया एसेयानो जा जों बेखौ जों गोसो जाब्लाबो बख'नो हानाय जाया बेखिनिया जोंनि थाखाय जोबोद मोजां बेनिखायनो बेयाव दोननाया मोजां आरोखि जुदि जों बख'नो गोसो जाब्लाबो बख'नो मोनाब्ला बे थाबाय सानब्लाबो जाला बेयो नाथाय जेब्ला 21 इयार्स जाहैगोन अब्लासो बेयो मेचुरिटि टाइम जाहैगोन बेखौ जों बख'नो हानाय जाहैगोन दा बेनिखायनो जों बेखौ दोनोब्ला बयनिख्रुइबो साबसिन आरोखि बेंकआव जमा दोनखागोन आंहा बे नेगेटिभ साननायसो आंनिबा ओंखायनो मा जायो जों दहायनो खिन्थाखांखाबाय जे जों बेंकआव जमा थायोब्ला जों माबा मोनसे गोसो जाब्लानो जों हथात बख'नो सानो आरो ओंखायनो नाथाय गोबाङा बाहाय नेगेटिभ साननो नाङा आंहा जमा दोनगोन खेबसेनो बुरजा दंखायो दोन जेबो नङा बेखौबो फिक्स डिप'जिट दोननो हायो फिक्स डिप'जिटावबो नोंथांमोना बेखौ दोननो हायो नाथाय जायफोरा जोबोद एसे रां खामायो बिथांमोननि थाखायसो बाहाय होनाय जादों खिन्थानाय जादों बेनि थाखायनो नोंथांमोनहा जुदि जायफोराथ' रिच पार्सन बिथांमोननि थाखाय बेफोर जेबो नङा नाथाय जायफोरा जों बायदि थाइसे थाइनै खामायग्रा जायफोर बिथांमोननि थाखाय बियो बेस्ट पलिसि बेनिखायनो बेखौ लानाया आं मोजां होननानै आं सानदों अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा बे पलिसिखौ सोरबाया जायफोर नोंथांमोनहा मोजां मोनबाय नोंथांमोनहा बेखौ बाहायनो हानाय जाहैगोन आरो बाहायनो हानायनि थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय सोरबा लोगोफोरनाव न'खरनि गुबुन मानसिफोरनाव फेमिलि मेम्बार्सफोरनियाव आरो फ्रेन्डफोरनि गेजेराव नोंथांमोना शेयार खालामनानै हो दानिया भिडिअआव मोजां मोनदोंबा लाइक खालाम थुलुंगानायनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बेबायदि मोजां इनफरमेसन जाहाथे आं होबाय थानो हानाय जायो अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।